गोरोन्थि जादोंबा BSc आ जादों गोरोन्थि जादोंबा BTC आ जादों BSc BTC नि उनाव BTR जादों आरो BTR गोरोबथाया BTC गोरोबथायाव जों जे 6 शिड्यूलखौ मोनदों बे 6 शिड्यूलखौ 1% बो एफेक्ट खालामालासिनो बेखौ स्ट्रेंथेन खालामनानै आरोबाव नांगौ पावारफोरखौ लाबावनानैसो बे गोरोबथाया जादों दिनै डिसिफोरखौ जों बाहायनो मोनो जोंनियाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि माने सिनियर मोस्ट रेंकनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि फैबाय गोबांखिनि अनुस्थान प्रतिष्ठान जोंनियाव जानो थांगासिनो दङ जोङो गोबां बे गासैबो परिबेसखौ नायनानै जाय बिथाङा केस होदों बिथांमोना लामा आन्दायदों आरो आं नुनो मोनदों गोबां मानसिया बे केसखौ मिथियानो दा जायफ्रा दिनै हारिखौ लानानै बेबायदि गेलेनो सानदों गोबाव बोसोर दिनै थै बोहैबोबाय जिउ जोबबोबाय गोबाङानो मुंख्लं जाबाय बै मुंख्लंफोरनि न'खरा दासिमबो दाफामफिननो हायाखै बिथांमोना रावबो बै न'खरफोरनियाव थाङाखै दिनै लामा थाबायबा नुयो गामिफ्राव थाङोबा रायजोफ्रा लोगो मोनबा नुयो दिनैसिमबो मुंख्लंफोरनो मोजाङै अनसुंथाइ होनो हायाखै BSc नि समनि मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनो हायाखै दाबो BSc नि समनि केस मानसिफ्रा केस दङ मानो सानजुमा खुंगुर बसुमतारिया बे खामानिखौ मावनो हायाखै BTC गोरोबथानि समनि गोबां मुंख्लंफोरखौ दिनै रिहेबिलिटेसन होजोबनो हायाखै बिथांमोननि न'खरफोरखौ नायनो हायाखै जोंनि लेखा सोलोंनायनिफ्राय गासैबो दिनै गोग्लैसोनानै थालांबाय बेखौ मानो बिथांमोना नायनो हायाखै दा दिनै फैनानै बबेबा मोनसे गोरोबथा बे गोरोबथाखौ केस होनाय माने बियो रावनिबो खहा जाया जोंनि हारिनिनो खहा जागोन बे गोरोबथानि गेजेरजों जों सानजाहा सिमाखौ अरनायनि खोथा सानदोंमोन खोलाहा जायफोर गामिखौ नाङा फाङा सोना लादों बेफोरखौ माने बोखारनायनि खोथा सानदोंमोन आरो गोजोननि थाखाय इयुनाव 100-120 बोसोर मोजाङै रायजो जानो हानायनि मोनसे मोजां हाबाफारिखौ एबा मोजां मोनसे परिबेसखौ दानो थाखायसो बे गोरोबथाखौ खालामनाय जादों दा नंखायनो जायफ्रा केस होदों बिथांमोना होनो हागोन बेजों नाथाय ना एबसुखौ खहा खालामनो हागोन ना बिखौ सोरबा आं जोंखौ गोरोबथा खालामग्राफोरखौ खहा खालामनो हागोन बे जि खालामगोन बियो बर' हारिनि थाखायनो खहा जागोन आरो बेबायदि खामानिखौ मावनो नाङा बिथांमोना मायबा जुक्ति होनांगौ हो जोंजों नांलाय जोंफोरखौथ' फुंनिफ्राय मोनासिम बेपारि बायदिसिना होननानै रायो जों जेबो होना बिथांमोनखौ नाथाय मोनसे सुक्तिखौ जेला चेलेन्ज खालामगोन बिनि उनाव बे गोरोबथानि सानि केसानो गाबोन आरो गोजोननि थाखाय इयुनाव 100-120 बोसोर मोजाङै रायजो जानो हानायनि मोनसे मोजां हाबाफारिखौ एबा मोजां मोनसे परिबेसखौ दानो थाखायसो बे गोरोबथाखौ खालामनाय जादों दा नंखायनो जायफ्रा केस होदों बिथांमोना होनो हागोन बेजों नाथाय ना एबसुखौ खहा खालामनो हागोन ना बिखौ सोरबा आं जोंखौ गोरोबथा खालामग्राफोरखौ खहा खालामनो हागोन बे जि खालामगोन बियो बर' हारिनि थाखायनो खहा जागोन आरो बेबायदि खामानिखौ मावनो नाङा बिथांमोना मायबा जुक्ति होनांगौ हो जोंजों नांलाय जोंफोरखौथ' फुंनिफ्राय मोनासिम बेपारि बायदिसिना होननानै रायो जों जेबो होना बिथांमोनखौ नाथाय मोनसे सुक्तिखौ जेला चेलेन्ज खालामगोन बिनि उनाव बे गोरोबथानि सानि केसानो गाबोन BTC-खौबो बोनानै लाबोगोन गासैखौबो बोनानै लाबोगोन रेफारेन्सआव बिनि उनाव नों मोननाय गोहोआबो सेस जागोन गोहोखौ बारायनांगोन ना गोहोखौ खोमानांगोन दा बे खोथाखौसो बिथांमोना बुजिनाया मोजां बेखौ ओरैनो फोसावदों बिथांमोना राजखान्थिनि माखासे खैसारि सादों बर' आइ आफा रायजो राजाफोरखौ थगायनो नागिरदों आङो दिनै सासे सागानगिरि हिसाबै बुंनो नागिरदों खुनु बर' गामिखौ दाननायनि बेवहाय सुक्तियाव गैया मोनसेबो बर' गामि दाननो होनाय बेवहाय जानाय नङा बे गामि दाननायनि बे सुक्तियानो नङा बेवहाय गामि सोनायनि नाथाय गुबुन हारिफोरा जायफोरा दिनै केस कुस होनानै बायदिसिना दावराव दावसि खालामनानै जोंफोरखौ मालाबा अलखदाव खोख्लैनो नागिरो बे बर्डार एरियानि मोननै गामि जायफोरखौ दानथावनो हायो 50-50 जादों बै गामिफोरखौ गुबुन हारिनि दानना हरनायनिसो बे सुक्तिया जादों আপোনাৰ সন্তান GNM বা ANM নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ চেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022